हाय आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोनो सानदों मुलि होआलासिनो बे लकेल थालिरखौ माबोरैहाय फोमोनो नोंथांमोना आङो खोन्थागोन मुलि होआलासिनो थालिरखौ फोमोनोब्ला जोंहा जानायाव मोजां जायो जोंनि देहायाव जेबो खहा जाया जोङो गोरलैयैनो न'नि थालिरखौ मुलि होआलासिनो फोमोननो हायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना नायलां बियो थालिर दुमग्रा हाखर बेयावहाय सिगांनिफ्रायनो थालिर दुमबाय थानाय जाखायो दा बेखौनो फोसाबफामनानै बेयावनो थालिरफोरखौ होनाय जागोन
उखुन्दै ओंखारदों उखुन्दैखौ होथेनांगोन नङाबा बे उखुन्दै ओंखारबा मोननाय नङाना थालिरा उखुन्दैजों गरम जाना मोनो नालाय जाबाय सानब्रैनि उनाव बुरसिगोन बेखौ इनिफ्राय जासिगोन एकदम गोदै जाखायो बिदि दुमनाया नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन साबायखर जायफ्रा नायबाय